ओरै हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै नोंथांमोनजों जों शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जों नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै नामा होनो थौबानो जाबाय दे थौबाय थाबानो जाबाय जों नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिनैहाय थारमाने नै फिसालायाबो एसे गगा बारा जादों आरोना बेखायनो आङो दिनै थांनो हायासैलाय मा जागोन मा बेरगोन साननानैहाय ओमफ्राय दा नायनोसै डक्टरनाव लांनाय जायो ना मायो थांनोबो हागौ आरोना डक्टरनावबो लांनो हागौ ओमफ्राय बांद्रायखौबा नायनो बायो नालाय एसे उसुबिदा मोनो आंहाबो दाबसेयाव थांनांगौ जायोना ओमफ्राय बिदि थाबाय थानोबो हाया आङो बिदि सानफ्रामबो बेखायनो मुलि जाहोनांगौ जायो आरोना उफाय गैया ओमफ्राय ओरैनोथ' बिदिनो थाव गोथांखौथ' फुनगासिनोखा उन्दुनायनि सिगां थाव गोथांखौ आथिं गन्थं गासैयावबो फुननानै होजोबखायो ओमफ्राय मोनबायबो आरो दा थेवबो नायनोसै दा माबायदि जायो ओमफ्रायहाय एसे एनै बिदियावबो माबा मोनसे सिथर बायदि जादोंहाय बेखौहायबो नायहोहैनो होननानै सानदों आङो दा नायनोसै आरोना ओमफ्राय नै गामियावनो मोनसे माबा दङ आथिमंगल दङ बेयाव थांगोरनि आरोना जोङो दा दसेनो थांनानै फैग्रोसै बेखौबो लांफानोसै ओमफ्राय रेडि खालामनोसै आरोना थौदो होमबा नोंथांमोनाबो नायफालांबाय थाबानो जाबाय दिनैहाय जोङो हाबा जानो थांनोसै बेसेबांबा गोबावनि उनाव हाबाथ' नङा आथिमंगल आलु पर'था बानायदों आङो बेखौहाय फुंनि जानो फिसालानोबो बानायबाय बेनो आलुजों दावदैबो होफादेरबाय आरोना बेनि थाखाय ओमफ्राय नै सावनानै जानोसै नै आंना मास्टार शेफआ नङामोन नङा रुटिया गावसो नाफैबाय गगा मोनदों जेबो जानो हायाखै बेखायनो बेनो बानायना होदां ओंखाम जानो हायाखैना औ नैगोन गगा मोननाया जाग्रोनोसै गुदुं गुदुं नायने फैदो नायनोसै फैदो नायनोसै दे देलायबाय औहाय सिफि नागिरबाय थायो नै बेसो नै दे औ बे हाबाब बिदि सोजोबनांगौ आरो औ बाजाराव थांसै हाबायावसो थांगोन हाबायाव नै गुंग्राया एसे गुंग्राया गलायना थांगोन थ' आं दाबो देलायाखैना औ बाजाराव थांसै थ' हाबायाव थांगोन नायसै आखाइया सोनानै लाजोबबाय बाजाराव थौ नायगोन आयै हाय दे थौ आबैनो खिथादो औ दे औ आयु होनबाय नै आबैया हनै नाना खिथादो फैद' हाबायाव थांसै ना दे देलायबाय नै रेडि जाबाय जोंना गलुआ रेडि जाबाय ना दे गानबाय मामि गानसै दे दल थादो औ नै लोगोफोर आंना रेडि जाबाय आरोना बेनो ड्रेसाहाय ओमफ्राय दाबोथ' ओंखामखौनो उखैयाखैमोन ओमफ्राय 1ता जाबाय आरोना टाइमाहाय दा थांनोसै ओमफ्रायहाय जाहैनोसै थुबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे औ दै लोंफैबाय फैदो हाबा जाहैनोसै फैदो हाबा जाहैनोसै आबैजों थाङो हनै सासेया बोराय गादा दुमब्रां बाजाबाय बेजोंनो थांनांगौ आरो खोलाजों नै जोंहा हाबा जाहैग्राफ्रा हाबा जाहैग्राफ्रा ओमफ्राय दुमब्रांब्रां बाजानायसो नै बेहा हाबा जाहैग्रायानो नै सान्दुङा साथा लाबोलायनांबाय आयौ सान्दुङा दाबायदियावथ' 1ता टाइमाव बयबो जायोना नै मोनहांबायबो थाबायै खोला जोबथा जाहैबाय ने ओरैल' जिंग्रायनायल' फुरा आयु नै गावस्रा मोसाग्रा नोंसोर हाबानि दे मोसादो हाबायाव मोसाग्राफोर बाच्चा पार्टिफोर हाबा जानो फैबायलै जोङो बोरो दामग्राया गैया माला जागोन बेयो
माला जागोन देगा माला दामगोननो बेलासियावसो ना बेलासियावसो ना नोंसोर ओंखाम जाखांबाय मा जाखो नोंसोरो मा ओंख्रि जाखो दाउ जादों दाउ जादों गासिबो दालि लाब्राखौलाय जादों जाजायैसै खाजानोसै नै लाजिदों मानसि बुरजा नुफैनानै ना लाजिबाय ओंखारदो नै मेरला मानसि नै ओइयावबो दं आरोबाव ओरै ओंखाम जानाय जों नेगासिनो बायरायाव बैसो हाबायाव फैनाया लाजिजोब्बाय बयखौबो मानसिया मारै जाखो हनै थाखोमासिनदोंसो मुरि जानो नै सेंग्राफोर सिख्लाफोर लाजिदों आबैखौ लाजिदों नै ओंखाम जाखांबाय उन्दैया जाखांबाय ओरै जाखांबाय ना ने जाखांबाय जायनि जादों आयौ गावस्रा Kosannya? Mencilok. Mamlay. Kasih. Makasih. Mamlay kok mulai mudu bina nama mamlay. Berapa? Angma dali labdo. Ang dali senang. Ang sudah dali itu kan. Coba coba masih apa? Này ra này lọ. Này gulu. Này. Này mà đây. Nó là thôi. Mama. Hen xin là đấy. Mama. Anh đây trên. Anh đây. Đây ạ. Cái đâu? Ấy, mà udah.
Này bà dậy, ra vậy. Nổ đỡ, ai nổ đỡ. Ăn đâu. Ai 당세 जोंहा जाखांबाय आरिखांबाय नै दा थांनोसै आरोना ओंखारबाय मा देलाय औ आयु सानसे माथिं जायाबा सासे बे मादैनि फिसाजोआनो बायदिसिना बुंहरबाय थादोंमोन आरोना बेखौनो जा मिनिदोंमोन आङो थारमाने माबा बियोथ' गोजानावसो थायो नालाय थ' बे मादैनि फिसाजोआहाय बेखायनो आंखौ बायदिसिना बक्स हरगासिनो आरोना बियो माने भ्लग खालामहैलायबाय बियो हेल' आं नै आथिमंगलाव फैदों होनलायबाय बे होननानैहाय बिदि होननानै बक्स गासिनो आरोना बे मादैनि फिसाजोआनो आंखौहाय आंनि हाबायावथ' बिदि दाखालामखा होनलायलायो आरोना आंनि हाबायाव बेबायदि नै हाबायाव फैदों आङो नै बेबायदि होननानै भ्लग दा खालामलाबायखा दे गोदाव सोराव होननानैहाय बायदिसिना मिनिगासिनो आरोना आंखौहाय दा थांसै लोगोफोर ओमफ्राय आङो फैनानै मोनसे जिनिससो नोंथांमोनजों देखायनो नागिरदोंमोन आरोना देखायनो माने खिन्थानो सानदोंमोन आङो ओमफ्राय बेखौबो आङो मोनथिनाय आरोना दाख्लि जे नोंथांमोननो देखायदोंमोन ना आङो जोंना स्नेक प्लान्टआहाय माने बिबार बारदों होननानैहाय थ' बे बिबारा मानो बारदों बेखौ आङो दासो मोनथिबाय आरोना बेबो सासे निबि बिनानाव कमेन्ट हरनायनि गेजेरजोंसो थ' थेंक इउ स' माच आगै बेनि थाखायहाय खिन्थाहरनायनि थाखाय नै माबायदिमोन नै बिबारा गागुजोबलायलायबायसो नै बिबारा गाजोबलायबायसो बेयाव ओरै फुरा बिबार दंमोन आरोना ओमफ्राय नै बे मानि थाखाय बारोनो आङोथ' बेखौ सानोमोन थारमाने जेनेबा माबाफोर मोजां बा मा गाज्रि बेफोरनि थाखायसो सानोमोन आरोना आंनि साननाया मानो बारो आं जेबो आइडिया गैयामोन आरोना ओमफ्राय खिन्थु बे मानो बारोनो नै बिनानावा खिन्थाहरदों जे बे जे नै हा बेयावहाय फुरा टाइट जाजोब्बाय आरोना बियो बेनि रोदाफोराहाय थांनो जेनेबा जायगा गैला फुरा नै टाइट जाजोब्बाय फुरा स्ट्रेस कन्डिसन जाबाय आरोना बियो बेखायनो बेखौहाय गायस्लायनांसिगौ आरोना दस्रायाव हायाव बा अफायबा बियो टाइट जाजोब्बाय नालाय बेखौ एसे फुरुंनानै होनाय बायदि जाहाथे बिनि रोदाफोरा हां मोनो बेबायदि बेखौहाय गायस्लायनानै होनांसिगौ आरोना दा बिदिनि थाखायसो बेखौहाय आङो गाबोन गायस्लायहोनोसै आङो बावनानै थाबाय थादों खिन्थानोबो न'आवबो ओमफ्रायहाय आङो बेखौहाय खिन्थानानै होखानोसै दा ओमफ्राय मा होनना बुंनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय गाबोन जाहाथे गायस्लायनायनि आरोना आंथ' थाङोबा जुदि माबा मोननाय नङा ओंखायनो खिन्थानानै दोनखानोसै आं खालामनो मोननाय नङा जुदि थाङोबा बेखायनो हायाव गायनानै दोनथोंसै ओमफ्राय दाथ' बेलासिबायबो नै बयबो दुगैखांजोब्बाय दा खालामनाय नंला बिसोरो रावबो ओमफ्राय नै लोगोफोर होमबा बेखिनियानोसै माथो होनबावनो दा बेबायदिनो कमेन्ट्सनि गेजेरजोंबो मेरला मिथियै बाथ्राफोरखौ मिथिना मोनो आरोना थ' बेनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांमोनाबो बेबायदि कमेन्ट्सनि गेजेरजों गावबा गाव मिथिनायफोरखौहाय शेयार खालामनायनि थाखाय थ' बेबायदिनो माने मोनथिलायोबा मोजां मोनो आरोना अबेबा मोनथियैफोरखौहाय मोनथिलायोबा नङा होमबा खिन्थालायनो हायोबा जों जा मोनथिदों बेखौहाय सोरबाया मोनथियाबो जानो हागौ जा गुबुननि मोनथिनायखौ जों मोनथियाबो जानो हागौ बा आं मोनथियाबो जानो हागौ नङा होमबा मेरला मोनथिलायै बाथ्रा थायो थ' बेफोरखौ जोङो मोनथिलायनो हायो थ' बेखौबो मोनथिनानै आं मोजां मोनबाय ओमफ्रायहाय दा नै खालामनो हासिगोन आरोना थ' बेखौ मोनथियामोन ओमफ्राय कमेन्ट्सफ्राथ' जेन'बा बेबायदिनो सोरनिजोंबा बिराद मोजां जोङो मोनथिना मोनो नङा होमबा बेबायदिनो सोरनिबाया मोजांबो जायो सोरनिबा गाज्रिबो जायो नङा होमबा ओमफ्रायहाय खिन्थु गाज्रि कमेन्ट्सफोरखौ मोजां गाज्रि कमेन्ट्सआथ' ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो मोजां गाज्रि कमेन्ट्सआथ' थायो नङा होमबा खिन्थु गाज्रिनि बेलायावबो माखासे ओरैबायदि गाज्रि थायो नङा होमबा जायनि गेजेरजों माने स्लें वर्ड्सफोर होननाय बा माबा मा होनो बेखौहाय मा होनो डिफेम खालामनो नागिरनाय नङा होमबा बेबायदि माखासे कमेन्ट्सफोर थायो ओमफ्रायहाय दा बेफोरखौ हरनायनि सिगां जेनेबा आंनि खोथाल' होनाखै आङो आंनि खोथाखौल' होनाखै आङो आंनि कमेन्ट्सआवल' नङा जेनेबा गुबुननि कमेन्ट्सआवबो आरोना गुबुननि कमेन्ट्सआवबो हरनायनि सिगांहाय माने एसे सानग्रो आरोना मानो होननानै बुङोबा ससियेल मिडियायाव मालायखौ डिफेम खालामनायाहाय माने ओरैबायदि मोनसे माबाबो थायो आरोना माने ल'नि गेजेरजोंबो आयेननि गेजेरजोंबो नोङो मालाबा गल जानो हागौ आरोना बेखायनो जुदि जेबो बियो ससियेल मिडियायावहाय जाय माने
हगारदों नङा होमबा ससियेल मिडियायाव जाय हगारदों बेयो जुदि जेबो भालगारिटि गैया बा जेबो गाज्रि खालामाखै बा गाज्रि देखायाखै जेबो बिनि सायावनो जुदि नोङो स्लें वर्ड्स बा माबा मोनसे डिफेम खालामनाय खोथा बुंहरोब्ला बेयावबो उइदाउट प्रुफ आरोना उइदाउट प्रुफ बेबायदि खोथा बुंहरोब्ला थ' साननो गोनां बाथ्रा जायो आरोना मानो होननानै बुङोब्ला बयनिबो थाखाय बेबायदि माबानाया मोजां नङा माने सोरनिबा बेबायदि गाज्रि बुङोब्लानो सोरबाया इनफ्लुयेन्स जानो हागौ ना सोरबाया जुदि नंगौ होननानैबो साननो हागौ नालाय बेखायनो मालायखौ डिफेम खालामनाय माखासे कमेन्ट्सफोरखौ हरनो दासान आरोना आंनिल' बाथ्रा बुङाखै आं गुबुननि कमेन्ट्सआवबो बेबायदि हरनो दासान आरोना जाहाथे उनावहाय माबा मोनसे खैफोदाव गोग्लैया आरोना मानो होनबा दानि मिन्थिखासै नङा होमबा सोर मा खालामनो हायो सोर मा खालामनो हाया आयेननि गेजेरजोंबो मालाबा थांनो हागौ जुदि ओरैबायदि गाज्रि मोननाय फैयोब्ला नङा होमबा दा बेखायनो गाज्रि कमेन्ट्स नङा होमबा मोजां गाज्रि जेनेबा आं नोंनि भिडिअसफोरखौ मोजां मोना जेनेबा बेफोरबायदि बुंनाया जेबो नङा मोजां गाज्रि नङा होमबा गावबागाव भिउ माबायाव थायो माने रिभिउ होननाय थायो मोनसे जेनेबा मोजां मोनाखै बा गाज्रि मोनदों बा बेफोरबायदि होननाय मोनसे बाथ्रा थायो नङा होमबा नोंनि बेबायदिया मोजां नङा नोंनि बायदि दिन्थिनाया मोजां नङा बेफोरबायदि बुंनाया जेबो नङा हो मोजां गाज्रि बेफोरबायदि बुंनाया जेबो नङा खिन्थु डिफेम खालामनाय बा स्लें वर्ड्स बाहायनाय बेफोरबायदि माखासेयासो आरोना बेखौसो होननानै बुंदों आङो कमेन्ट्सआवहाय ओरैनोथ' ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो नङा होमबा मोजां गाज्रि बेफोरखौ हजम खालामनाया बयनिबो पावार थाखानांगौ होननानै बुंनांगोन थ' बेखिनियानो आरोना लोगोफोर होमबा माथो होनबावनो होमबा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं